खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मिलन बर' आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि दा जोङो तामिलनाडु बेंगलर एरिया बर्डार खाथियाव दङ जोङो दा जों खामानि मावनो फैनाया मास मोननै जाबाय दा जोङो बेयाव मास मोनसेल'सो एसे मोजां खामानि मावनो मोनबाय ओमफ्राय दा जोङो न'आव फैसा हरजोब्बाय दाथ' जोंनि आखायाव फैसा गैया दाथ' नै बन्द' गोजा कम्पानि बन्द' दाथ' नै एप्रिलनि 14-15 थारिखसिम बन्द' होननाय खोनादों दा जों गोदान जा जों जेरावबो ओंखारनो मोना दा ओंखारब्लानो पुलिस आरो लकेल मानसिफोरा मास्क गानाबाबो बुनो होसोयो लावथि लाना होसोयो बेनिखायनो जोङो दा रुमावनो थाबाय दङ दा जोंहा जानाय लोंनायनि बहुद प्रब्लेम जादों दा जोङो दैनि माइरंनि रेसननि बिदिनो थाव संख्रिनि बहुद प्रब्लेम जादों बेनिखायनो जों दा सारमोनखौ जोङो ससाइटिनि फारसेनिफ्राय जोङो आसा खालामो जे जोंखौ हेफाजाब खालामो होननानै जोङो दा बहुद प्रब्लेमाव बहुद दं जोङो दा जोंहा माने जानायनि बहुद कठिन जादों दाथ' आरो दखानावबो जा जों थोजासे रेसनखौ नुनो मोना बेनिखायनो दा जोङो थोजासे इसेखौ जों बोथिसेखौ जोङो थोब्ले माब्ले जानानै जोङो दा सोलिबाय दोङो बेनिखायनो ससाइटिनिफ्राय जोंखौ सारमोना जोंखौ अनसायहरोबा जोङो गोजोननाय मोनो जों हेफाजाबखौ जों लुबैथारो मानोना जोङो बहुद जों दा खैफोदाव दोङो प्रब्लेमाव दङ बेनिखायनो जों दा सारमोनखौ ससाइटिनि फारसेनिफ्राय जों हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामो एसेनोसै गोजोन्थों आंनिया आंना मुस्रि मिलन बर' आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि दा आङो तामिलनाडुआव खामानि मावो तामिलनाडु खोरोमदाव बसुमतारी आं चिरां डिस्ट्रिक्टनि आंनि मुङा मुस्रि सुकुर सिं बर' आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि नोंथांमोननिफ्राय ससाइटिनिफ्राय जों हेल्पखौ मोनगोन होननानै मिजिं थिहरबाय मुस्रि आंनि दिपेन बर' आं नलबारिनि मुस्रि आंनि मुङा दनन बर' आं बिश्वनाथ सारियालिनि मुस्रि आंनि मुङा फुंखा बर' आं चिरां डिस्ट्रिक्टनि आंनि मुङा मुस्रि सोमखोर दैमारि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एसेनोसै जों बे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय अनसुंथाइखौ नांथारगौ एसेनोसै मिजिंथिबाय बे खैफोदनिफ्राय बारग'होनो थाखाय नोंथां अनसुंथाइखौ मोनगोन होननानै एसेनोसै नोंथां गोजोननाय थाबाय बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननिसिम जोंनि दुखु फोरमायहरनायखौ गोबाव खालामालासे जोंनो अनसुंथाइ हरनायनि थाखाय आसा खालामो उनावबो जाहाथे मदद खालामबाय थागोन गोजोन्थों खुलुमबाय बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय मानोना जों दाखालि जेनेबा जोंहा जानो लोंनो थाखा फैसा गैयैयाव जों हेल्प बिहरदोंमोन हेल्प हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जा एसे मोनदों बेजों जों गोजोनबाय बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन सारमोननिसिम जाय बिथांमोना जोंखौ अननानै हेल्प हरदों बिनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमबाय रायजो राजा जों मैयाहाय मोनाबिलियाव मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन दा जों दिनै मोनसे भिडिअ आपल'ड होनांगौ जानानै फैदों मानोना जों मैया हेल्प बिदोंमोन दा जों दा हेल्पखौ मोनबाय बेंगालर बर' ससाइटिनिफ्राय जों दा बिथां सारमोनखौ जों दा रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोङो इयुनाव मोनबावगोनखौ आसा थिनानै बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय